भेक्सिननि बेलायाव आसामावहाय चिफ मिनिस्टार बिथाङा जा खामानिखौ मावगासिनो दङ, जेनुइन जा खामानि, जोंहा बेवहाय जेब्लायबो सापर्ट दंखायोआनो जोंनि बिटिसि सरकाराबो। आरो जोंनि बिटिसिनि जेनुइन खामानिनि सायावबो आसाम गभमेन्टआ जेब्लायबो सापर्ट दङ, हेल्प मा होनो नोजोरबो खालामबाय थादों। आरो मैयानि जथुम्मानि गेजेरजों बिथाङा खोब एप्रिसियेसन खालामदों जे जोङो हानि बेलायावहाय खोब मोजाङै खामानि मावलांगासिनो दङ होननानै। दा नैबे बेलायाव, इभिक्सननि बेलायाव जोंनि सरकाराबो मालाबाबो कमप्रमाइस खालामा। 2006 मायथाइनि उननि जायफोरा हाग्रा दानदों, बिथांमोना गोबाङा सोरनिबा थुन जुलायनायावहाय होनदों, जोङो बियो बे हालामनि थागिबि मोनसे हारि, नंखायनो जोंहा मोनथाय दङ। आं दाना बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। मोनथायनि बाथ्राखौ बुंनानै हारिनि मोनथायखौ जोङो फोजोबनो नाङा। जोंनियाव गोबां पलिटिसियानफोर दङ, जों गोबां राजखान्थियारि फलानफोर दङ, खाबु लुबैसुलाफोर दङ, जाय बिथांमोना गावनि बेक्तिगत सार्थनि थाखायल' मावो। नंखायनो इलेकसनाव जों कमप्रमाइस खालामा। बेखायनो जों कमप्रमाइस खालामा होनदों। दिनै बिपिएफनि गोबां दालालफोरा हाजार हाजार, लाख लाख बिगा हाखौ दखल खालामनानै, हाग्रा सिफायनानै दखल खालामनानै गावसोर गिदिर गिदिर मा होनो राबार बागान, साहा बागान बानायदों। गुबुन फारसे जोंनि 66 जौखोन्दोनिख्रुइबो बांसिन हा गैजायै सुबुंफोरा आलाय सिलाय जाबायबायनानै दङ। बिथांमोननो हा होनो नागारनानै गावसोर हाग्रा दाननायनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्राबो गाव गावनि हाखौ फाननानै दिनै हाग्रा दाननो स्टार्ट खालामदों। बेखौ जों कमप्रमाइस खालामा, बेखौ जों इभिक्सनखौ खालामखागोन। दा आं बेनिखायनो मोनसेल' खावलायदों, जायफ्रा 2006 मायथाइनि, 2005 मायथाइनि डिसेम्बर दाननि सिमावलागै, डिसेम्बर 13 ना 31 मोनथाय, आं एक्जेक्टलि 31 इयार सिमावलागै जायफ्रा बे हादानावहाय दंहैयो, बिथांमोननि थाखाय टेनसन गैया, बिथांमोना हाखौ मोनखागोन। खिन्थु जेराव दं बेवहायनो था। खिन्थु जोंनिया गाज्रि सर'आ जादों, मोनसे हाखौ सिफायखांबा बेखौ फाननानै गुबुन हाखौ दानहैयो। बेफोरबायदि दालालफ्रासो दिनै जोंनि गेजेराव दावराव खालामगासिनो दङ। आरो बे सरलपारा उल्थापानि एरियानि बाथ्रायाबो बेनो। बे जोंनि चिरांनि नैबे चिरां रेन्जनि आन्दाराव हाजो सेरावहाय माखासे हाग्रा सिफायनायाबो बेनो। बे बिथांमोना हा दंखायो गासैहाबो। नंखायनो जाय जायफ्रा हा दंखायो, गाव गावनि हायाव फैफिननांगोन। जाय जायफ्रा हा गैया, 2006 मायथाइनि उनावहाय हाग्रा सिफायनानै हाबनानै दङ, बिथांमोननो जोङो हा होनायनि थाखाय बेब'स्था लागोन। बिनि थाखाय नोंथांमोना टेनसन जानो नाङा। गावनि हारिखौ, गावनि फिसाखौ, गावनि बिदा फंबायखौ लेथेर फेथेर खालामनाया जोंनि मावनाय मोनसे एजेन्डा नङा। जों जेब्लायबो हारिनि थाखायनो खामानि मावनो आवगायबोदों। खिन्थु हारिखौ बासायनायजों लोगोसे हाग्राखौ बासायनायनि दायथ'खौ जों बयखौबो लानांगोन। नंखायनो बावैसोनो सरलपारा एरियानि 23 गामिखौ जोङो इभिक्सन खालामनो थांगासिनो दङ। बेखौ जों कमप्रमाइस खालामा। बे बेलायावनो सार, गोबां रायजो राजाफोरा बुङो, माने बर' हारिखौल' होयो, गुबुन हारिखौ होआ होनना बुङो। बेनो इसुआ। बे माने कमिउनेल मोनसे इसु लानानै माखासे पलिटिसियानफ्रा, आंथ' बुंगोन, नाम बुङोब्ला, नाम होनानै बुङोब्ला लाजियो। नङाबा आरो बुंलायगोन, "हैद, नोंसोर मा 17 बोसोर 17 बोसोर रायखांबाय थायोब्रा" होननानै बुंनानै लाजिनानै बुंनाय बायदि बिथांमोना बुंनो नागिरो। थारमाने बावहाय हारसा, बर', बांगालनि खोथा गैया। जायफ्रा इनक्रजार, बेखौ मा होनो हारिजों राननांगौ जाखो? बर' हिसाबैबाबो इनक्रजार, मुसलमान हिसाबैबाबो इनक्रजार, आदिबासि हिसाबैबाबो इनक्रजार, नेपालि हिसाबैबाबो इनक्रजार। इनक्रजारा इनक्रजारानोखा बियो। गथिखे नोंथांमोना नुगोन, सरलपारायाव जोङो बर'खौल' होगोन ना सावथालखौल' होगोन ना नेपालिखौल' होगोन ना राभाखौल' होगोन? जाय इनक्रजार बेखौनो होगोन। जों बे इनक्रजारखौ जात पात रानाखै। इनक्रजारा इनक्रजारानोखा। बे बर', हारसा, बांगाल, जंगाल जेखियानो जाया, बे इनक्रजारानोखा। बिटिसिआव थानाय गासैबो इनक्रजारखौ, सरलपाराल' नङा, गासैबो इनक्रजारखौ देग्लायनि गेजेराव डिसेम्बरनि सिगांनो जोङो हुहुनजोबनायनि बेब'स्था लादों। बेखौ जों कमप्रमाइस खालामा। आरो मोनसे खोथा होनबावो सार, जाय बे खामानिखौ मावगासिनो, माने स्टेटनिफ्राय हेमन्तनि बिथोन बायदि मावगासिनो फेरेंगा सारा होननानै बुंबाय थायो। आरो थारैनो बिदि जों बिबेक गैयै सुबुं नङा। जाम्बा नङा जोङो। हारिनि थाखायनो जोङो अस्त्र हमदोंमोन, हानि थाखायनो जोङो अस्त्र हमदोंमोन। हाखौ माबायदि संरैखा खालामनांगौ, हारिखौ माबायदि संरैखा खालामनांगौ, बेखौ सोरनिबा साजेसनाव जोङो मावग्रा नङा। हारिनि थाखाय जिखुनु खेथ्रआवनो जों सेक्रिफाइस खालामनो दिनैबो राजि दङ। सोरबा सोरबाया बै राजा लामा गाथेहैनायखौ, अस्त्र हमनायखौ मिनिहैग्रा मानसिफ्रा, बिल्डिं सिङाव थानानै एसि न' सिङाव थानानै बुंग्रा मानसिफ्रा दिनैबो बेखौनो बुंनो नागिरो, रायजोफोरखौ इनस्टिगेसन खालामनानै थुलुंगानानै। गथिखे बावहाय सोर मा बुङो मा बुङा जों बेखौ खोनाया खोनासङा। जोंनि हारिया रोजा रोजा मुलुगा थांनानै माने जोबस्राङासिम मानि जोंनि हारियाबो जोबस्रांनो मोना, थांनानै थानांगोन। राव हारिमुवा जेब्लायबो जोंगा मागा जाना थानांगोन। बे बेबस्थाजोंसो जों खामानि मावनो थांगासिनो दङ। सोरबा थाम्फै दंग्रा, सोरबा अंखा खिफिफ्रा माबा माबि बुंनायखौ जों बेखौ गुरुत्त होआ।